बुजिफाथार मा थांदो फैदो आरो बेबार बै गेटनि स्पिकारा सोंफैनायसै ओइ नरकनि भाइ नों मोजां बुजिजोब्बायना बुजिबायलै सार नोंनिखौ नायबाय दा आंनि मा बुंबावलाय होननानै आरे नोंनाबो साथि दंना बेहाय नों नायना थांनांगौमोन नोंनाबा माबायदि अबस्थायाव दं मा दा हारे खाम खस फैनानै अफिसारखौ होदावनाय जाफैबाय ओइ सार आंखौ माने खोन्थायासैलाय दा सारा बुंबाय मिथिखागोन नों फैखागोन होननानै फै होननानै बै गिदिर रेजिस्टारखौ बोलांनानै नायना खोन्थाबाय आरो बै मोनथाम लाइननि मोनथाम नाम्बारानो नोंनिलै साथियानो बै बिना बे आलारि बाथिया दिप जाबाय दं थाव गैथारला सार आंनियाथ' ओरै जाबाय होनबा नों बारा दिन लास्टिं जाला भाइ नों थांदो ओरै जाबाय बे आरो अफिसारखौ बुंनो खुलुमबाय सार माबा मोनसे उपाय खालामदा आं फैथारबाय एसे खस्थ' जानानै नरकनिफ्राय बिदिब्ला जागोन एसे खस्थ' खालामनांगोन सार माबायदि आसिनो आखाइजों दाङालासिनो आसिनो बै बयन' आलारि बाथिनि थाव गुबुन गुबुन थानायखौ थोबसे थोबनै थोबथाम होनब्ला बहुद खस्थ' सोलिबावनो हागोन बेबो आरो मोजां नायहाबनो आं फरायनानै एकदम बिनिफ्राय ओरै थोबसे बै बुजानिफ्राय थोबसे खालामखानि गियान जगुरबा फैबाय ना ओरैबायदि खावनायाव मोनसे द्राम गुबै फैबाय साथिबाय गारि सालायनो बै नायबाथ' लोगोआसो आरो खेमाव गाखायो आरो है नोंथाङा ओरै मा खालामखोलै नोंसोर खेमावलायनो मोनबाय ओइ भाइ बेंग्रा साथा मानसि गोदान नालाय ओइ भाइ माबोरै भाइ एसे मोजां सिमा नुदों आंखौ सिखावनानै नस्थ' खालामबाय ओइ भाइ सिमा दं मा सिमानो हारे मा सिमानो आंखौ मा खालामदों आंसो मिथिगोन नोंखौ आंलाय मा खालामदों आं सिमाङाव मालाय थाव माबा होबाय दङ बै बुंबाय आरो आं थोबथाम होनो मोनबा आं बुहुद बोसोर थांनो हाबावोमोन दा आंनि जिबना थैहांसो थोबथाम फार्स्ट थोबावनो होबाय नों आंनि साला बन थंब'सि एरबोबाय थादो सार ओरैबायदि नोंनियाव धैज'बाय नोंखौ बेंग्रा होननानै सेकेन्ड थोबाव नों आंनि खिबौसो एरबोबाय हरबावदों आरो साला बे आरो थार्डआव बे आसिखौ नों आंनि खिबौसो दोनैबा आंखौ धैज'नो हागोन नामा हा बेनिखायनो नोंखौ सोबाय जादों आरो बुंनायसै बै मा बुंनो दे भाइ नोंबो बेंग्रा ओरैनो सलिनो थांगासिनो थाबाय आरो थांबाय रायजोफोर मालासो आरो मोनसे नांबावगोना रायजोफोरा नांबावबासो जों नङाबा होआ बायोब्लालाय आरो मोनसे दंबावनोसै होनबा जोंनिया खायसेया मागोफोराव सोरबा न'खरनि मुरबि थैजानायफोरा थैनाय मानसिफोरनि थाखाय गोथैसो बावनाय जायो बै गोथैसो बावनाया जोंनि गामियाव माबायदि बावो गुबुन हारियाव माबायदि बावो बहुद आलादा गुबुन हारियाव ओरैबायदि बावो न'आव संखा होखानो मालाय गंगा किनारे दैमा जिङाव लांनानै बावहैयो बेयाव फोथायनाय दं आरोखि माने दाउखाया आत्मा जाना जाफैयो होननानै सानसेखालि न'खरसेया गथ' मासे लांफादो 10 बोसोरसोनि बिमाया थांनानै बावहैयो आरो दैमा जिङाव बावनानै थारमाने बिसोर एसे गोजान जाना थाफैयो होमबानिया दाउखाया आत्मा जाना जायो होननानै फोथायनाय दं आरो बिसोर थाफैब्ला बहुद मानसि बावना दं दाउखाया फैगासिनो आरो गा फैयो हिउ आरो फैलायबाय गा फैयो हिउ बिलानो जिराया बिसोरबो बिमाया सोंदो बाबा बाबायना जाबायना फिसा बायाखै फिसा आरो खेबसे फैबावबाय मालायनिसो होद होलांलायबाय आरो जोंबो बिमाया बाबायना बायाखै नोंसि गोजान थांनाय हा आंलाय मानो गोजान थांनाय नांगौ बाबा थांलै मानो आफाया नोंखौ दिनैबो गिगायाखै आयै थारमाने सिगां बिफाखौ बिमाया लोंनायनि जोखोलफोर आइमोन खोमा माइमोन खोमा बे सिगांनो गायबाय गथ'आ बुंदों आफाया नोंखौ दिनैबो गिगायाखै नों गोजानाव थांलायनोसै होननानै बेनिफ्राय बिमाया दुखु मोनबाय एसे गाखोनहैनाय जाबाय आरो साला या आगोलनि हुदायानो जोबखायाखै दे गाखिनायानो बुंबाय आरो आगोलनि हुदायानो जोबाखै गैया आंनि आखाइनि संनाय खावनायालाय बहाथ' गोथाव जानो ओइ दिनैबा लाफानि हिनजावनावसो गाबोनबा बायलानि हिनजावनावसो जाहैयो बे आंनिया थाबखाया ओरैसो बेनिखायनो रायजोफोर हौवाफ्रा लोंब्लाबो लोंखालि एसे अनफानांगोलै फुङाव जियानो जागोन आरो नङाबा बै गोथैसोआव बावनो जाजायाबा बहुद दुखु नाङो बेनि एसे अनफ्लादे रायजोफोर ओरै आरो गोथैसो बावनायफोराबो
मा बुंबावो थांबाय बालानै आरो मोनसे बुंबावनोसै आं ओरैब्ला जेनेबा रायजोफोरा रावबो गाज्रि मोनलायनाङा दुखु मोनलायनाङा सोरनिबा न'खराव जाहैनोबो हानाय देहाबो जानो हानाय खोथाया बेबायदि जाहैबाय आजिखालिनि सेंग्रा सिख्ला गथ'फोरा सेंग्रा सिख्ला जाबोनाय लोगो लोगोनो बिमा बिफानि सायाव अननाय फैया अननाय गैया जायो आरो गिदिर गोलाव जाबाथ' कुइसन बादाय जाखालाय बेखौ लानानै एसे बुंनोसै आरो हमना ला जाय बिमा बेसो मिथियो आरोखि ना गथ'फोरनि माबाखौ itu nih dia musuh lagi itu deखायनाय itu गथ'फोरखौ बकासो बुंदों जाय बिमा बेसो गथ'फोरनि मैल्यखौ मिथियो माबायदि आहार दौनानै गाइखेर दौना उन्दैनिफ्राय फेदेरबोनानै मा सन्मान मोनो आरो बिमाखौ फिसाया माबायदि अननाय होयो बेखौ लानानै एसे बुंनाया नायदोंमोन हमना ला गथ'आ 1.5 बोसोर 1.5 बोसोरनि गथ' आरोखि एसे रोङाखैबो रोंदोंबो बिमाया जाहोनायाव बेसेबां दानथि जायो नै बाबा इखि सिदा नै बाबा इखि दा जाया बिटिया बाथ्राखौ बुजिया बिमाया मोसाबो मोनै गान जायो खा बाबा थोरा दान्दु बारलिया है बाबा थोरा खा गैया गथ'आ जाया मोसाबो बिराद खिबावसो दिनबो टिभि नाङा बाबा जागोन नायसो जागोन टिभि फैनाय लोगो लोगो जायखिजाया मानसि नुबा बाप्पा बाप्पा अरे बाबा बेबायदि खोथा थाबा जों दिनै ओरै थाया रोंगासिगौमोन जोंहा गैया बाबा आरो थांबाय साइडनि बाहेरायाव नाङा बाबा साइडनि बाहेरायाव मोजां थांना फैसिमा गाबि बुथुमगोना अरे बाबा इखौ सालमन खानानो हमथाखौनो हायाखै नोंलाय गवा मोननो बाबा इखौ जेनेबा बेबायदिनो दिन थाङै थाङै गथ'आ देरबाय गिदिर गोलाव जाबाय साख्रि मोनबाय गुबुन जायगायाव थाहैबाय बहुत बोसोरनि उनाव बिमाया बुरैबाय बिसिनायाव गोलैना थाबाय लिंहरबाबो फैनो सम जाया सानसेखालि फैबाय फैना बे फिसालाया बिमाखौ माबायदि सोंफैयो फैबाय फिसालाया बडिगार्ड लाना फैबाय डाक्टर लगायदो 10 जन फायना सोंबाय डाक्टर साहब माबायदि आया माबायदि जादों मा मुलि मा होदों डाक्टरा बुंबाय सार मा बुंनो नोंसिनि आइया बिराद दुर्बल देर दामि दामि मुलि होब्लाबो जानाय नङा बे जेबो जानो हाया जेबो जाया बाथ्राखौनो जेबो बुंनो रोङा आरे नों मानो जायाखै एसेबां दामि दामि मुलि बायना लाबोदों बेसा फैसा खरस जादों आंसो मिथिदों नों मानो जाया जाब्लासो मुलिया खाथिगोन बिमाया बुंदों आरे मा बुंदों बाथ्राखौ आं बुजियानो मोनाखै आरे आरे थैबाय बिमारियाबो बुरै बाबा नों देरबाय दाथ' नोंनि बिमानि रावखौ नों बुजिला नों सिगां दिनैहाय बिमाया गाइखेर दौयै दौयै नोंनि बाथ्राखौ बुजि मोनजोबबोदोंमोन टिभि खुलिबानो गाइखेर बेखौनो पापा पापा होनोमोन नोंनि बिमाया बिफा गैयाब्लाबो बिफानि अननाय होबोदों दिनै गिदिर गोलाव खालामदों खिन्थु नों दिनै बिमानि अननायखौ मिथियाखै बाबा नोंनि बिमाया मुलि नागिराखै नोंनि थाखा फैसा नागिराखै अननाय होनानै जिउआव जिरायना अबसिम दौनाय बाबा बेबायदि बिमाया लुबैयो आरोखि रायजोफोर जाबाबो बुंबाय पुलिसा जोंबाय खुलुमबाय खुलुमबाय रायजोफोर